जोंनावथ' थानो थाखायसो हा नांगौ नालाय जों जेराव लाङो बेयावनो थांगोन आरो। हाग्रा होननानैथ' मिन्थियोमोन सार। बेलेगफोरा थाखानायखाय थानो मोनगोन नामा नंनानै थाबाय हा गैयिखाय। गभर्नमेन्टआ बहाबा लांनानै दोनहैयोबा नोंथांमोना थांगोन ना थाङा? थांगोन। थांगोन। बोसोरसेल' जाफैदों जोंहाबो। बोसोरसे? सिगाङाव बहामोन न'आलाय? सिगाङाव आमथिखायावसोमोन। खैला मैला आमथिखा? साबेसे बेयावलाय नोंस्रा? जोंहा न'खराव जों बोराय बुरै ओमफ्राय उन्दैफोर 3। बेसे बुरजा हा दं नोंस्रा बेयाव? हा गैया जायखिया बेसे गोलैयो बेनो सार देनांहाय। सोर लाबोआ नोंसोरखौ बेवहाय? जों बिदिनो आवगाय फुराना थाखाबाय थानाय मानसिफोरजों थाफैफाबाय। जों गामिया गलगथा 4 नं गलगथा। आंनि नामा मैना। फिसायनि नामा? मोला होनो। मोला। जोंथ' फैसाखौ होथ'नो हायाखै बिदिनो ओरैनो रायजोनि बेयावलाय दा बेसेबां लायो? ओरैनो खरसा बे आवगोलाव बे हाग्रा दाननायफोराव साहा लोंनाय मानायाव एसे लानायल'। बेसेबां? बिदिनो 1000 500। नोंसोर मोनथियोना मोनथिया जे बे हाग्रा ओनसोल होननानैहाय? हाग्रा होननानैथ' मिन्थियोमोन सार। बेलेगफोरा थाखानायखाय थानो मोनगोन नामा नंनानै थाबाय हा गैयिखाय। गभर्नमेन्टआ बहाबा लांनानै दोनहैयोबा नोंथांमोना थांगोन ना थाङा? थांगोन। जिहेथु नैबे ओनसोला हाग्रा ओनसोल नोंथांमोना मिथिना मिथिया? मिथियालै। हाग्रा ओनसोलखौ मिथिया? मिथियो मिथिनाया। मिथियो। नोंथांमोनाहाय बबे गामिनिमोन आरो माब्ला समावहाय नोंथांमोनहा बे ओनसोलाव फैया? जोङो बिदिनो दिखियाजुलिनि जोंना जायगाया। ओमफ्राय बिदिनो फैनायाबो बावखायाखै। हा गैया होननायखाय जों बेयाव फैनाय जादों आरो। सोर बिथोन होआ नोंथांमोनखौहाय बेयाव फैनानैहाय न' लुफैनो थाखाय? बिथोन होनाया जाबाय बे ओरैजाय क'क्राझारनि सासे मानसि बिसोरो माने हा दं होननायखाय जों बेयाव फैनाय जादों आरो। मा मुं बे क'क्राझारनि मानसिनि मुङा? क'क्राझारनिया बिदिनो सोरबा बुङोदि बिस्रिं होनो बिदि बायदि नाम बायदिसिना होनो। मा नाम होनदों? बिस्रिं। बिस्रिं? ब्रह्म ना बसुमतारी? ब्रह्म। ओमफ्राय दा मानसिखौबो जों बांद्राय सिनाया आरोना। नोंथांमोना फैनायाव बेनो फैसा होनांदों नामा? होनाङाखै। फैसा नाङो। बिथाङानो नोंथांमोनखौ लाबोदों? बे ओनसोलावहाय? बेसेबां हा होगोन होननानै लाबोदों? हा होगोन माने बिदिनो हाखौथ' बिदिनो दंफां दानफायबा मोनगोन बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरो। बिनि थाखाय नोंथांमोना बाव थाफैदों? बेयाव थाफैदों। बिनि खोथायैहाय? बेनि खोथायाव बेनो आरो। दा नोंथांमोना दि बेयाव फरेस्टआ सरकारनि होननानै थाफैनायनि सिगां मिन्थिना मिथियामोन नोंथाङा? जोंथ' मिन्थियामोन ना। मिन्थियामोन? मिन्थिया। बियो हाग्रा ओनसोलसो। आरो बेयावहाय हरनि समाव माबोरै थायो नोंसोरो? मैदेर लख्रा बायदिसिना जिब जुनार फैना फैया? मैदेरफ्रालाय बिदिनो फैनानै दा गन्डगल खालामथ'वाखै आरो। फैनायालाय फैयो सम बेनो आरो। दा नोंथांमोनखौहाय बबेबा जायगायाव लांनानै दोनहैयोबा नोंथांमोना थांगोन ना थाङा? थाङो, मानो थाङा जानो। जों सोरबाफोर लाङोबा जों थाङो, मानो थाङा जानो। जोंनावथ' थानो थाखायसो हा नांगौ नालाय जों जेराव लाङो बेयावनो थांगोन आरो।